हामफेखौसो गोसोखांबाय थादों आं मानोबा अननायाबा गोसोदोसो अनो खामानिदो हेल्प होआ आं खाथियाव थांबाय थाला नोंनि 오, 호구라고 해. 왜 나고 와खै. खननै अरनो हागोन इनि बादि अरनो हाया खिन्थु आगसि गोजा जिमान अरबाय थानो हागोन. हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय. ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जोबोर स्पेशल आरो मानो होनोब्ला दिनै जोंनि नैथि मंगलबार बाथौ सान. ओमफ्राय ना बे सानाव जोंहा बक्सखौ जों फारसेथिं दामना लानानै गांगा टप्पाया नायदो गांगा टप्पा मोजांथार नुदो उन्दै गथ' बायदि गामसा फिलुलु गं गं जालायनानै न' लिरगासिनो माबा न' लिरदो लायनो बाथौखौ लिरगासिनो दं आरो जोंहा बेखौ हासो बानायदो नालाय गांगा टप्पा दिनैसो माथो माने गांगा टप्पाखौ आङो साख्रि बाख्रि मोनथो माबा मोनसे बिजनेसाव साक्सेसफुल जाथो होननानै दिनै नैथि मंगलबारनि सानाव माने लिरनो होदों आरो भगबानानो गोजोननाय नङा नों जेनेका दामनानै आफा बोराइ बाथौखौ खुलुमनो नागिरदो सिबिनो नागिरदो बोरो मोजांथार नुलायो हा बिराद गोबावनि उनाव दिनैसो हारसिङै बाथौ लिरदो गोदो सेंग्रायावसो लिरबाय थायोमोन आगोलो सेंग्रायाव लिरोमोन ओमफ्राय हाबा जानायनिफ्रायनो बेफोरबायदि लिराखै आरो आंनिनो खामानि आंनिनो आरो ओमफ्राय जेबो गाज्रि मोना आङो मानो होनोब्ला आफा बोराइ बाथौखौ सिबिनायाव मेंनाय बानाया जाया आरो ओमफ्राय दिनै आङो थेवब्लाबो बेखौ खुलुमनो होदों ओमफ्राय बुजिबानो जाबाय एसे माने उसुबिदा आरो आंहा बेखायनो आङो माबायासै आरो ओमफ्राय ओंखायनो गांगा टप्पाखौनो माबानो होबाय मानो होनोब्ला दिनै नैथि मंगलबारनि सान नालाय माने बाथौखौ लिरथारनांगोन ना ओमफ्राय ओरैनो बाथौ लिरालासेनो खुलुमालासेनो दोननो हागौमोन ओमफ्राय दिनै नैथि मंगलबार नालाय माबाथारनो होबाय आरो आङो आलारि बाथि लगायनाया कम्पालसरि जाथारनांगौ होननानै गिन्जिफोरानो बोरैबा जालायलांबाय आरो इनानै अजनानो बारा जानानै गिन्जियानो बिखुंसे मोनहैबाय गिन्जिया फिसा मानसिया देरदो इखौ बुजियाखै दे लिर मोजाङै ओमफ्राय नै जोंहानि बिबारफोरखौ नायदो लोगोफोर जा समायना समायना जानानै दं बेथ' बारथ'वाखै ओमफ्राय नै बारां बारां जानानै दं ओमफ्राय नै अन्थाइ होदो आरो गांगा टप्पाया मा आयदा बानायो इयो ओमफ्राय बिबारा नै जा समायना बारखानानै दं नै बेबो बारां बारां जाजोबनानै दं आरो बेथ' बारखानानै दं नै मा बिबार दं माने आरोबाव साजायबावनांगौ दं आरो बिदिनो खेबसेनो हाखायाना लोगोफोर बिदिनो मोनसे मोनसेसो जालाङो नै वाव बिउटिफुल बिराद समायना नुयो आरोना साजायना दोननो हायोबाथ' बुहुद मोजां साजायनो थाखायबो मानिनि गोनांथि जायो मानियानो जिबनाव फैसा गैयाबा जेबो गैया होननाय रखम ओंखायनो इसोर आफा बोराइ बाथौ जोंखौ एकदमबारे साक्सेसनि लामायाव लांबाय थादे आफा बोराइ बाथौ गांगा टप्पाया दायो फाथै हानबाय आरो नै गय फाथै जरा होनांगोन नालाय ओमफ्राय नोङो गांबेसे हानदो फाथैखौलाय गांनै माइनावखौ लिराखै ओइनो बावगारलायो माबा आफा बोराइ बाथौखौल' लिरनानै दोनबाय आरो नै गांगा टप्पाया माइनावखौनो बावगारदों माइनाव नङाबानो आइ बिमा माइनाव नङाबानो जों मोनजाया थाइना होआबा बारायना होआबा बोरै मोनजागोन जोंलाय हो बावगारलायो माबा दे हाननानै मोजाङै खुलुमदो आं खाथियाव थांबाय थाला नोंनि
गांगाथपाया दायो खुलुमखांबाय आरोना आफा बोराइ बाथौखौ ओमफ्राय दायो माइनाव न'आव आइ बिमा माइनावखौ खुलुमनो थाखाय माने जगार पाति लागासिनो आरो जगार ओरै लादों गांगाथपाया आंथ' बिनिफ्राय हाबनो मोननाय नङा नालाय नाहरनोसै आङो गेटावलायनो गांगाथपाया नै आइ बिमा माइनावा जाना ग्रोब जायाखै ओमफ्राय फुङावनो जेबो जानाय जायाखैमोन रावबो जेबो जायाखै आरो ओमफ्राय आङो फान्थावजों आलु इदिनो भाजा एवना दोन्दोंमोन ओमफ्राय बेखौ आंजों गांगाथपाजोंल' जाबाय आरो आइयाबो जायाखै बाबायाबो जायाखै बिदिनो दिनै खामानियाव रावबो थाङाखै दिनै बन्द' नालाय ओमफ्रायना आङो बिथिंजाय दायो फुलकबिजों आलु ओंख्रि थेब थेब संनो नागिरदों दिनै मिरामिस नालाय जेबोथ' जाखानाय जानाय नंला ओमफ्राय फारसेथिं मबाइल नायगासिनो आरो बिथाङा बिना खामानिया जोब्बाय नालाय मबाइलावनो मुखुब सानफ्रोमबोनि खामानियानो जादों बिनिया मबाइल नायनाय ओमफ्राय ना दायो मायबाफोर सानदों नामा बहाबा थांनाय ओमफ्राय ना ओरैबादि मानसि मिथिगोना आंथ' जेनेबा फिथा देनो रोङाखोनो होननांसिगोन रोङा माने आं हाया देनो रोङा आंहा आगदाथिंजाल' बांसिन देनो हायो आरो ओमफ्राय ना खस्थ' खालामनानै बांसिनानो देया आरो मेसिनावसो बांसिन देनानै लायो ओमफ्राय गांगाथपाया जानो लुबैनो हाथारला खोमा माइब्राखौ नुनानै सोमना दोनफैबाय आरो इयाव दायो गाव मेसिनाव देना लायगोन जाहैदों जागोन सिबनाव फिथा देनो गोरों हिनजावला पस्थायगोन नङाबा माने बिराद फिथा जानो मोजां मोनो मिथाइ जानो मोजां मोनो गांगाथपाया ओमफ्राय ना ओंखायनो दा फिथाबो सोमना दोनबाय इखौ दा सालबारियाव देनानै लायसिगोन आरो मैया दाखालिनिफ्रायनो एकदमबारे रेसानो गैया आरोना बिदिनो किटिलानाव थांलाय ओमफ्राय किटिलानिफ्राय जोंहानाव हरथाम थाफैलायबाय बिदिनो भिडिअ बानायलाय मानासाव थांलाय बिदिनो समानो सोलाबाखै आरो ओमफ्राय जि जोम माखाखौ आङो ओरैहाय सुनानै होबाय फारसेथिंबो ओरैहाय लामना हैजोबदों आङो बारिखैजाय जि सुनायानोसै आरो हिन्जाव मानसिफोरना जिखौ सुनानै खर'खौ लोबस्रांनानै माने दुगैस्रां लोबस्रां बेलेगाव थांखांनानै बेफोरबायदि खालामनो मोनफिनोबासो गोजोननाय मोनो आरोना स्रां मोनो देहाफोरखौ ओमफ्राय खेलें मेलें दा माने रावबो गैया नालाय गोसोखांसोदो आरो ओमफ्राय ना बांसिनानो हाम्फेखौसो गोसोखांबाय थादों आं मानोबा मानो मिथिया जेखिजाया माबा हाम्फेखौ बिराद माबा थांनायनिफ्रायनो गारि सालायबोनायावबो आङो हाम्फेनि महरखौसो नुबाय थादों आरो बिराद माने गोसोआव थासिगोन आरोना ओमफ्राय बिदि माला लोगो मोनफिनगोन बेखौथ' मिथिलाना गांगाथपा मोनगोन बेलेगखौ इफोरबायदि मोना ओमफ्राय हाम्फेखौ बिराद मोजां मोनदों मानो मिथिया जेखिजाया मोजां मोनदो एने गगा मोननानै सानथाम सानब्रै जाबाय इमान खस्थ' मोनो बापावै हराव हां लानो हाया खुगादोसो हांखो लाबाय थानांगो आरो दाखालि फायग' मोजां आब'लिनानि हाबायाव गुंग्राय गवासै आरो मानो होनबाथाय बोथोरा एसे गरम जानानै मानसि हुमदुमनि गरमजो माने गुंग्राय गनो रोङासै बिराद खान्थि मोनदों आं माने सुरुबाय थानो हासै आरो माने गवाबोथ' गारखागोन जेनेबा बेनिफ्राय दिनै गाज्रि मोननायाव मा खालामदो नै आलु बमब्रा होबाय बेनिफ्राय संख्रि होबाय थिग जानाय दिन थाइथामसो जाखानि एक माने मोननानै साफा जालांखानाय ओरैबायदि खालामनि गाबोन माने साफा जाखागोन आरो मोननानै गोखैखौ एन'खवा जागोन हाथाइखौ इलायना जागोन आं हगलांबाय एन'खवा गोखै खिन्थु आंना मोनसे गोखै बुस्थु जाबाथाय आगदादो खनसेबा खननै अरनो हागोन इनि बादि अरनो हाया खिन्थु आगसि गोजा जिमान अरबाय थानो हागोन खिन्थु आगदादोबाथाय खनसे अरबाय हाखाला आगसिदोबा जेसेबां अरबाय था तामाम गोखै 2000 years later. नैथि मंगलबारनि मागो जोबनायनि नामा मागो जोबनायनि दिनैसो फिथा दे गोदो नैथि मंगलबाराव सोमना दोननानै एवो माथो दहायनि सोमना दोननाया नैथि मंगलबारनि गारनायसोमोन आरो ओमफ्राय नै दा साहा लाल साहा लाखादो ओमफ्राय फिथाखौ सोमदो ओमफ्राय बेनिफ्राय खनजा जाखाबाय दङ हर खाथियाव जनानै माने फिथा जानायनि खदानो बेलेग जायो आरो नैबे गाबला खाथियाव जदो
ओमफ्राय नैफोरबायदि खनजा जादो मोजां जादों गुदुं गुदुं जानो मोजां ओमफ्राय आरो गाबोन फुङावबाथाय आरोबाव बांसिन खथसिन जासिनगोन माने गुसु जानानै गेफे जागोन नायो ओमफ्राय गोजाङाखै नामा नोङो ओरैबायदि गुजुबा आरो एसे गोबांथार दंबावो इनो 3 केजिखा 3 केजिमोन दाउखौ इदि दानालै भगबान दाउखौ नै माबायदि दानख्ला दोनबाय नै ओइ साला एथ' मोजां खोथादों आङो ओइ बेबुखौसो बख'ग्रोबाय नै दाउ दाननायानो मिथिनानै आथिङाव दानना लागोन दा माने ओरैबायदि घटना जादोंफोर दाउआ दहाय साननिफ्रायनो थेन्थावबाय दंमोननो थेन्थावबाय थानायखौ नुनानै माने हमनाबो दोनबाय बेनिफ्राय गाबोनहालागै थैगोन ना थांगोन बेखौ गेरेन्टि मोनैनि हरावनो बुथारनानै ओमफ्राय माने दाननायनि जालायलायबाय थादों आरो गासिबो आंबो दानखायाखै बाबायाबो बेनिफ्राय गांखिनिखौ फुना होनानै सोर दानदो होननानै गारना दोनफैदो बेनिफ्राय फालाया सोरनावबा जाखो थरायनाया जानायनि खखौनो माने दाननानै जाथारनोसै आरो बेखौ ओंखामखौथ' जाखायाखैनो फिथाखौथ' नै मस्थ' गामला गेदेरदो गामलासे मावबाय भगबान दाउ दानग्रा दाउ खिथु जाखांना नुखायो मानसिखौ माने इखौ दाननानै माने इयो माबा खावसेबाबो एवजाथारगोन जाहैबाय ओरैबायदि बिखास मानसि नुबाय मावनायाव दहाय जोबसिगोन आरो जोबनायालाय भान्दारालाय अयखिजासो गांखंखौ बोख्लादोलै नोङो ओरैहाय ओरै बेलथायनानै नै दिनैदियाव हा नैखौ ओरै हाख्ला नै आसि हरनाय आंनो खोन्थायनि सिया हरनाय दे ओरै बेलथाय बे नैखौ हाख्ला नैखौ ओरै हाख्ला बेयाव मोनसे गान्थि दं इखौ हाख्ला गान्थि दं इयाव इखौ हाख्ला दि हास्लिं ओरै हास्लिं ओरै हास्लिं ओरै गांखंखै हास्लिं दि ओमफ्राय फारसेनिखौबो दे फारसेनिखौबो ओइजा फारसेनिखौबो दहायनो इदि दान बयाव मोनसे माबा दं दे दाफना फाखोना गं दं दैयाव इ नोङालै माखौबायसो जाहैबाय नैयाव थाबोबाय बागान माबाया लेथ्रासो खालामजोब्बायलै बेदरखौसो दानस' दे मा जाबावगोन स्राव मोजाङै बेखौ दानखावथारदो बेखौ बोख्लाथारदो बोख्लाथार बिगुरखौ खिन्थु दे बोख्लाथार बिगुरखौ बोख्लाथार दे दे बोख्लाथार बेखौ मा जाबावगोन जिबनाव दाउ दाननानै जाग्रा दे बोख्लाथार बेखौ मोदोमखौनो हमना लाथारदो दे बोलो मा सानदों नोंलाय बस्थुआनो मोजां गैया बे दानखावदिखौ दाउ दानना जानायाव खहस नङा मिथिबाय फुराना बे बेखौ बोख्लाबो जाबाय दे साफा जाबाय सुरदो एबार बेदरखौ सुरदो बे थांगोनखौ मोजाङै सुदो होमबानो जासिगोन दे थांगोन मोजाङै सुर थांगोनखौ ओरै बोलो दे एबार दाननायाव गैला दे दानखावदो ओरै इमान गोबां फिथा एवखांनानै आरोबाव बेफोरसो हिनजावखौ जिबनाव हिनजाव लायोबा बेफोरबायदिला मिथिबाय थरायना बायदि लानांगोन हिनजावखौ लायोबाथाय मिथिबाय दहायनिफ्राय दाउआ थेन्थावना दं बुथार होनबाय बुथाराखैबो ओमफ्राय खासेया खामानिनिफ्राय फैनानै बाबाया बुथारनानै खोमोनखिनिखौ फुजोब्बाय गांखिनिखौ खोमोन लायनो गांनाखा फुजोबनानै ओमफ्राय सोरबा दाननोबा दानाबा था होननानैबो गारना गालांबायलै इयाव दाथ' आं दाउखौ जानो लुगैथारदो दानना होगोबा जाबाय ओमफ्राय आइयाबो आं हालिया होननानै उन्दुना थाहैबाय मालाय ओमफ्राय
प्लास्टिक होना गालांबाय सोरबा दानबा केबखौ सोना दोन होननानै बे गांगा दुपाखौ थिनबाय बाबु दान होननानै दानासै गांगा दुपाया दानिनि ओमफ्राय नायबावगोन आङो बुख्लाबबाय रोङाबाबो दाउ खिथुखौ दानख्लाग्रोबानो ना बे बुखौसो बख'ग्रोयोबा दाउ खिथुखौ दानख्लानानै ओमफ्राय दालाय मोनजायाखै बेसे ओमफ्राय दावमासे गेब्लेदो गिनो ओंखार दावमासेया फिसा नालाय दे नोंहानि एवनायखौनो जानोसै आरो ओमफ्राय नै रेडि खालामखाना होबाय आं दहायनो आलु तालु देखाजोबनानै जानायावबा रेडि बिरादथार फाइनालि बेदरखौ एवजामारबाय आरो नै वाव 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 सामब्राम गुफुर होदेरना मोननायबा दरसे देन्जार जाखागोन जेम जेम जालायदो बेथले इसोरनोबो दोन नोंसिना जाजोबलाबायबाय बिखाना बिदिनो लोगोफोर मा बुंदों आङो दिनैसो फार्स्ट टाइम माने बेफोरबायदि 10टायाव ओंखाम जादो दै ओरैनो माने जोंहा सान मोनाबानो ओंखामखौ जायो 6टाबानो ओंखामखौ जानानै उन्दुनानै गावबा गाव मबाइल नायजोबना थायो खिन्थु दाबो आइदो बाबादो उन्दुबा बिसोर मबाइल सेरायना दं बिखायानो गोमाबाय ना आं मायथो होनाय नायो नों दहायो नुवासैनो आङो हो होद' हबे ओमफ्राय बिखाया हबे बिखाया हबे दै गुदुङाव बनायला दै गुदुं जाग्रोनानै लानोसै लोगो बिराद कट जागोन ओंख्रिखौ ओरैनो बायनो लाबो रेसिपिल' जानायावबा नुद' हिनजावखौ गारनानै गावहासो नुद' बोरै सिगाङाव लालायनानै जादों नै सायाव जानाय गोथाव जादोंना जायाखै बेदर एवनायखाय नेदो आरो नङाबा दहाय थान आं फिथा एवनायावनो ओंखामखौ आथुर जानो नागिरदोंमोन आरो आंखौ गारनानै ओमफ्राय आं बेदर एवनो होननाय लोगो लोगोनो नेनानै थाबाय आरो नै दानाबो मुङाबो मा हौवाखौ मोननांगौ मा हौवाखौ मोनफ्लांखो आं जिबनाव थरायनानै बेदर दाननाय मोनजाबाय दिनै फार्स्ट टाइम अननायाबा गोसोदोसो अनो खामानिदो हेल्प होआ सेकेन्ड टाइम बियो थरायनानै बेदर दाननानै माबानाया संनाया बेदरखौ जानोसै आंबो नै एकदमबारे बिखा हरनि 10टायाव हरनि 10टायाव दिनैसो फार्स्ट टाइम ओंखाम जादों न'आव नङाबा 6टायावनो उन्दुजाना